जोंनि बर' समाजनि गेजेराव बर'नि माखासे दुखु साग्लोबनायखौ ससियेल मिडिया इउटुबाव देखायोबा जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा लाजियो नामा? नाथाय जोंनि आइ आफा आबौमोननि समाव जों खोनाबोदोंमोन बर'नि बयनिफ्राय देरसिन माहाजोनसिन न'खौ जों दोनथ'नांगोन, बयनिफ्राय दुखियासिन न'खराव जों एमएलए मिनिस्टारखौ लानानै दिन्थिनांगोन। उपेन ब्रह्मनि माखासे बुंनाय आरो माखासे उपेन ब्रह्मनि सोमावसारबोनाय जोंनि आइ आफा आबौमोननि समाव जों खोनाबोदोंमोन बयनिफ्राय दुखियासिन न'खराव जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा समखौ होनांगोन। नाथाय दिनैनि समाव बयनिफ्राय बर'नि गेजेराव माहाजोनसिन न'खरावसो जोंनि बर' माखासे एमएलए मिनिस्टारफ्रा बिथांमोननि न'खरावसो ग्रोम ग्रोम सम होयो। जेलाव थानाय आरो केसनि मेटारखौ लानानै रावबो पलिटिक्स खालामनाया मोजां नङा। दिहुनना लाबोनायाव काउन्सिल सरकारा थोंजोङै बिथांमोननियाव कुनु पावार गैया। भिडिअनि फुटेजाव नुनानै दिनै स्पष्ट रायजो राजाफ्रा काउन्सिला बेसेबां पावार दं बेसेबां पावार गैया खोनाखाबाय। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा जाय दिनै जोबथेसालियाव थानाय आरो जायफोर हारिनि थाखाय बाउसोमलांबाय गावनि आगोमा जिउखौ आरो जायफोर गुबुन गुबुन हादोराव थानानै गुबुन गुबुन स्टेटआव थानानै बर' हारिनि थाखाय सोमावसारनानै आलाय सिलाय दिनै जायफोर गावनि नबथियाव दं बिथांमोनाबो सुख सान्थि जानो लोंनो आरो उन्दुनो सुख गैया। बेसेबां दुखुनांथाव। अब्ला दिनै भिडिअनि फुटेजाव नुनानै बेसेबां दुखुनांथाव। माखासे गारबोनाय जायफोर माखासे समफ्राव जोबथेसालिनिफ्राय गलांनाय एक्स एनडिबिफोर बिथांमोना गावसिनि साजाखौ गावसिनि समखौ खाथिनानैसो बिथांमोना गलांनाय जों बांसिनै नुदों। सोरबा एक्स एनडिबिफ्रा माखासे समाव गलांनाय दिन थारिखखौ नायोबा बिथांमोना गावसिनि साजाखौ जालांनानैसो उदां जानाय जों नुदों। नाथाय इउपिपिएलनि माखासे हेफाजाब जायफोर बिटिआर एकर्डनि सागानगिरिफ्रा सोर साबैसोखौ उदां खालायदों, सोर साबैसोखौ उदां खालायदों? जोंथ' माखासे जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिबिफ्रा जायफोर उदां जालांदों बिथांमोना गावसिनि साजाखौ दिन आरो बिथांमोननि माखासे मास बोसोर बेबायदि बिथांमोना थालांनानैसो बिथांमोना उदां जालांदों। दिन मास बोसोर बेबायदि बिथांमोना बेबायदि थालांनानैसो बिथांमोना उदां जालांनायखौ जों नुदों। अब्ला दिनै माखासे जोबथेसालियाव थानाय बिथांमोनहा गावसिनि साजाखौ जुदि फोजोबनानै जुदि ओंखारलाङोबा बिटिआर एकर्डनि माखासे एकर्डआव थानाय बायदि जि आसाम सरकार भारत सरकारनि खोथा होनाया बहा थांखो? दिनै आं सोङो जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव आं सोङो जोंनि बर'फोरनि माखासे नासयजानाय बर'फोरनि माखासे सोमावसारनायाव जायफोर दिनै आलाय सिलाय जोबथेसालियाव थानायखौ ससियेल मिडिया इउटुबाव दिनै नुनायखौ लाजियो नामा? नुनायखौ लाजियो नामा? जों जेब्ला जोंनि बिमा बिफा आबौमोननि जों खुगानिफ्राय खोनानो मोनदोंमोन जेब्ला उपेन ब्रह्मनि माखासे मावसोमबोनाया सोरबा दैदेनगिरिया फाखा न'आव सोरबा सियाराव जिरायनानै खोथाखौ रायलायबा जानाय नङा। दिनै बर'नि गेजेराव माखासे रायजो राजाफ्रा दिनै खामफ्लायाव जिरायनानै बस्थायाव जिरायनानै जायफोर फरायसाफ्रा बस्थायाव जिरायनानै अबेबा खामफ्लायाव जिरायनानै बिसनायाव जिरायनानै लेखा फरायनो गोनां जायो। माखासे दैदेनगिरिफ्रा अबेबा औवाबारि सिङाव अबेबा दंफां सिङाव सियार टेबोल लानानै जिरायबा जानाय नङा। जाय फरायसाफ्रा गावनि न'आव गावनि टेबोलाव गावनि सियाराव जिरायनानै लेखा फरायनो थाखाय दिनै जोंनि बर'नि गेजेराव बेबायदि माखासे फरायसाफ्रा दिनैनि समाव जों माखासे आबौ आबैमोननि दिनाव जों खोनाबोदोंमोन जाय फरायसाया जुदि टेबोलाव फरायनो मोनाबा सोरबा दैदेनगिरिया सियार टेबोलाव रायलायबा जागोन नामा? अब्ला दिनै उपेन ब्रह्मनि माखासे सोमावसारबोनाया बर' समाजनि गेजेराव जाय दिनै बयनिफ्राय दुखियासिन बे न'खरावसो बर'नि दैदेनगिरिफ्रा थांनानै थानांगोन,
बर'नि दैदेनगिरिफ्रा बे न'खरावसो माखासे खोथाफोरखौ सावरायनांगोन आरो टाइमखौ होनांगोन होननानै जों खोनाबोदोंमोन। दिनैनि समाव सोरबा दैदेनगिरिफ्रा सोरबा सियार टेबोल गैयै ओंखाम बोथिसे जानो थाखाय हराव हाजिरा मावनानै दिन हाजिराखौ मोनाबा माइरं सेरसे बायनोबो सोरबा बायदिया एकदम गावनि हाजिरा मावनाय जि हाजिरानि फैसा बेखौ लानानै माइरं लांनानैसो संनानै जायो। बेबायदि न'खराव दिनैनि दैदेनगिरिफ्रा थांनानै सम होयोना होआ आं सोंदोंसो जोंनि बर' समाजनि गेजेराव। नाथाय सोरबा MLA मिनिस्टार फैयोबा जोंनि बर'नि जायफोर माहाजोनसिन जायफोर थाखा फैसा गोनांसिन बेबायदि न'खराव सोनानैसो जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा खोथाखौ सावरायो। नाथाय जोंनि दिन्थिनांगौआ जोंनि बर' हारिनि माखासे मावनो गोनां खामानिखौ दिन्थिनांगौआ जोंनि बर' समाजनि गेजेराव सोर दुखियासिन बेबायदि न'खरावसो MLA मिनिस्टारखौ सोनानै दिन्थिनाया बे जोंनि थाखाय बर' समाजनि थाखाय गोनांथार। आरो दिनै जायफोर जोबथेसालियाव दं आरो जायफोर केस वारेन्ट दं जायफोर मुंख्लं बिथांमोननि न'खराव माखासे दिनै भारत सरकार आसाम सरकारनि दैदेनगिरिफोरखौ लांनानै बिथांमोननि गथ' गथाय बिसिफ्रा मा जानानै दं बिथांमोननि न'खरनि अबस्थाया मा जानानै दं बेखौ दिनैनि दैदेनगिरिफ्रा आरो जायफोर UPPLनि दैदेनगिरिफ्रा आसाम सरकारनि दैदेनगिरिफोरखौ भारत सरकारनि दैदेनगिरिफोरखौ जायफोर जोबथेसालियाव दं बिथांमोननि गथ' गथाय आरो बिथांमोननि न'खरनि जिबायदि अबस्था बेखौ लांनानै देखायहैनो हागोन ना? नाथाय जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा माखासे जोबथेसालियाव थानाय न'खरनि न'आव लांनानै MLA मिनिस्टारखौ लांनो हानाय खेमथा दंना गैया? खेमथा दंना गैया बेखौसो आं मोनसे सोंलु खालामो। दिनै आंनि भिडिअनि आगोलाव जिबायदि दिनै जोंनि दैदेनगिरि बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा जिबायदि बाथ्रा बुंदों भिडिअनि फुटेजनि सिगाङाव जिबायदि दिपेन बर'आ गावनि गोदै रावजों गावनि गोसो गोरबोजों जिबायदि माखासे खोथा बुंलांदों बेसेबां खोनासंथावना राव। जों दिपेन बर' सारखौ अरायसम हारिनि गेजेराव बिथांनि खामानि मावलांनो ओंखारनाय बिथांनि माखासे हर सान खस्थ' खालायनाय जोङो मानिनांगोन। नाथाय जायफोर दिनै बेसेबांबा हारिनि थाखाय खामानि मावलांनो गोनां दैदेनगिरिफोरखौ नाहरोबा बिथांमोना गावसिनि बैसोआ बेसेबां जादों 70-80 जुदि बैसोआ हाबनाय बैसोआव रानिं सोलिदोंबा बिथांमोना हारिनि थाखाय बाथ्रा बुंनायाव माबा मोनसे लस जालांगोन ना? बिथांमोना हारिनि थाखाय माबा मोनसे जुदि मोजां बाथ्रा बुंलाङोबा सोरबा दुखु मोनगोन नामा? रावबो मोननाय नङा। बिनि थाखाय आं आसा खालामो जायफोर दिनै माखासे दैदेनगिरिफ्रा 5 बोसोरनि थाखाय लामाखौल' नाहरो नामा? MLA मिनिस्टार MCLA जानायखौसो जोंनि माखासे बर' दैदेनगिरिफ्रा गोसो होनायखौ जों नुयो। बर' हारिनि थाखाय बेसेबांबा सम जोंनि बर' हारिया माखासे ग्रोम ग्रोम रायजो जालांनाय बर'नि माखासे पावार खुंथायखौ जायफोर आगोमा जिउखौ हारिनि थाखाय बावसोमलांबाय जायफोर दिनै हारिनि थाखाय जोबथेसालियाव दं बिथांमोननि माखासे हारिनि गेजेराव खामानि मावलांनो ओंखारनाय बोसोर जालांनोबो गोनां जानो हागौ। बेबायदिखौ जोंनि माखासे बर' दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' समाजनि गेजेराव दिनै सोरबाया बिथांमोननि खामानि मावोबा हयथ' आं थैनायनि उनावबो दैदेनगिरियाव आङो बा दैदेनगिरिनि आं गादियाव थानो हानाय नङा साननानै माखासे बेबायदि साननाय दं नामा? नाथाय जों बांसिनै दिनैनि समाव माखासे दैदेनगिरिफोरखौ नायोबा 5 बोसोरनि थाखाय MLA मिनिस्टार MCLA बेबायदि माखासे पावारखौ सिलाय बिलाय नाथाय गावनि आंगो लोगोफोरनि थाखाय हारिनि थाखाय बिथांमोनहा भारत सरकार आसाम सरकारखौ जुदि माखासे खलमजों खुगाजों भारत सरकार आसाम सरकारखौ जुदि खावलायोबा
बिथांमोननि माखासे गादिया गोमागोन नामा सानो नामा? बिथांमोना जोबथेसालियाव थानाय आरो जायफोर एक्स एनडिपिफोरनि केस गोनां, जायफोर दिनै न'खर खानानै दं, बिथांमोननि माखासे न'खर दानायाव जेरैबायदि उसुबिदा सोलिनो गोब्राब जानाय, बिथांमोननि माखासे भारत सरकार, आसाम सरकारनि खोथा होनाय बायदि खामानि मावलांनो थाखाय जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा भारत सरकार, आसाम सरकारखौ गियो नामा? खलमनि खुगानि माखासे भारत सरकारखौ खावलायनो थाखाय 5 बोसोरनि गादिया बायगोन नामा होननानै 5 बोसोरनि गादिखौ लुगैसुलाफ्रा आसाम सरकार, भारत सरकारनि थाखाय खोथा बुङोबा 5 बोसोरनि माखासे सार्टिफिकेटखौ गोमाजानो गियो नामा? दिनैनि समाव जोंनि बर' समाजनि गेजेराव सोरबा मिनिस्टार एमएलए फैयोबा जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव जाय दुखियासिन बिथांनि न'खरावसो एमएलए मिनिस्टारखौ सोनांगौ। नाथाय दिनैनि समाव जों मा नुयो? सोरबा बर' समाजनि गेजेराव देरसिन माहाजोननि न'आवसो सोयो। आरो जायफोर दिनै जोबथेसालियाव दं, बिथांमोननि गथ' गथायफ्रा, जायफोर न'खरनि बिमा बिफा, बिथांमोननि माखासे दिनै फेमिलिया आलाय सिलाय जानानै दं। बिथांमोननि न'खराव दिनै सोरबा मिनिस्टार एमएलएखौ, एमसिएलएखौ दिनै मानो बिथांमोननि न'खराव लांनो लाजियो आरो बिथांमोननि न'खराव थांनानै खबर लानो लाजियो? बिनि माखासे गुवारै नाहरोबा जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा जोंनि बर'नि माखासे जायफोर दुखुजों साग्लोबनानै दं, जायफोर दिनै न'खराव दुखुजों साग्लोबनानै दं, जायफोर बर' समाजनि गेजेराव दिनै आलाय सिलाय संसार जानानै दं, बिथांमोननि माखासे ससियेल मिडिया, इउटुबाव दिनै दिन्थियोबा जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा दिनै लाजियो नामा? आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जायोब्ला आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा आं आखाइ खबजबनानै निमाहा बियो। जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा एक्स एनडिपिफोरनि खैफोद आफोद जानायाव एमएलए मिनिस्टारखौ सोनो हागोन ना हाया?